माइखौ थांलायनोसै फोथाराव मस्ला बुनो सान्दुङा खिन्थु दिनै एसे दोमैलु बायदि नुखादों आरो बिराद जोमै दंखायो नै नायनो हागोन फुरा जोमै दिनै सान्दुङा एसे खम जागोन बायदि मोनदों फुरा दै लाखाजोबखाबाय आरो नै थांगासिनो दा फोथाराव नायलांबाय था दिनै भिडिअखौ नङा होमबा बुनो थाखायनो जों न'आव बानायखालायबाय बिराद सान्दुं गोसाथार सान्दुं गोसानि थाखायनो एखेबारे न' बानायना लाखानांगौ जादों आरो नै खावसे हागासिनोबो दं नैहाय नुगोन रनसाया मा मालाय बानायनाय दिजाबा जागोन नामा मालाय बानायनाय बायदि साफा जागोन न'आ बेखौनो लागानोसै जों दिनै बिराद सान्दुं गोसाखा आरो सान्दुंआबो लिटार 25 ग्रामनि बेसे बेनाम ना नै बुखांना जमा खालामबाय एबार बिराद गरम बोथोरा बुखांबाय खेबसे नायनो खनसे ओइ मालिक मालिकआ नै ओइबो सासे मालिकआ इबो सासे बुखांजोब्बाय आरो खावसे दंबावो दिनैनिया जोब्बाय दिरुं बोलायनाय रावबो गैया दं बिराद गरमखा बोथोरा होथिबो थैनो बायदि हाव हावथार खामानि मावग्राफ्रा बिराद मावखायो आरो बिसोरो सोरबा मस्ला दङबा बिसोरखौ मावनो लेंहरबानो जाबाय नै इउटुबाराबो माबाहैबाय बिराद गरम नै साना हाबनोसै नै इसोरबो मावदोंमोन नै जिरायना दं मावनायनिख्रुइ बांसिन जिरायो बिसोरो जोंबा नै इसोरबो जिरायसो दं साना नायनोथ' बेसेबा गोसा इसोरसो मावथिया मावखुद्राया इदिखौसो होनो गरमबो मिथिबावलाया बिसोरो लेप सुनाय बायदि मोनलाय जोंनिथ' इनो ओरैजा बुयो लेप बुयो मोजां मोनदों मावना खस्थ' मोनबाबो आं फैसा दांनोबानो बावो होनदो नै माखाया दानो दंबावोसो नै माखाया नै हाइरड गुदि जाखायो जोंहानि मस्लाबारिया फोरोंग्रा गैयाना रोङा बेखायनो सोरनि दोनस्रि मा ना न'आव गारबोबा जोंहानि इनो फैखाबाय नै दाननानै नै हाय थांगोन सोरबा नागिरबावगोन एथ' जाना सान्दुङाव मोजां मोनदों दा ओमफ्राय इदिट खालामबा मोजां मोनो नै जोंसा बास खारदों जाय बासनिफ्राय बै इसिं खारो र' आं खोन्थानो फैबाय दं मबाइलालाय मा नाङि जादों नै बिजों खारगोन आरो र' दाबो मोनखाया बासाबो मालायनि बिसिखौ बिलाबायदों ओइ नैजों गारिबो खारगासिनो ओइ बास फैबाय नै मोनखाबाय नै गोलाव नै खाबाय ओइ होसोलाबायो माबा ओइ मा नुयो मा नुवा जोंखिया हेलिकप्टारबो नुयो ट्रेनबो नुयो ओइ बिरबिलिबो नुदों मा नायनो लुबैखायो बर' बिरखायोथ' खैबार नायनो जों जायासै आरो जाबाथाय बांसिन गरम जायोना ना मा होनो नै बिथां नोंथां ये रनसाय फिसा आरो ये रनसाय फिसा
बियो आगोल हिनजावमोन आरो बिहा बेखौ गारनानै सासे लाबावदों इमान मावोमोन बियो इनिखौनो गारफिनो सिगां जनाया नों जाहैबाय नोंखौ सोंना लानो जाबाय मस्लाखौ सोर सिनाया नै जानो नायनाला नै बियो हासिब जायो बिराद मोजां सिबनो फाक्का न'बाबो सिबनो हायो बिजों जारुं नांलाया सासे हाबाय दंबावो बै नै खानाया मोनजोब्बाय आरो बेहा बिदि बिदिनो खेथि मावनानै बोरायबाय आरो खानाया मोनजोब्बाय सेंग्रायैनो बोरायबाय मानसियाबा मावखिया सोरबाफोर बिनानाव दंबा हरबानो जाबाय बिनो जेठ सुद बियो जेठ मासावबो हाबा होनो हायो दाबो जाया खोन्थाहरसै उनैसो जागोन पास मना गेरेन्टि खालामा दायो बिनि दामा 10,000 जाना दं मस्लानि दामा बेखायनो गरमबाबो गोलोमि बायदि जायो मावबाबो मावि बायदि थाखाखौल' गोसोखाङोना बेखायनो मेंबाबो मेङि बायदि जायो आरो दे बिदिबा दोनथ'नोसै मस्ला जिगाबनि दावराव नै जिगाबनि मस्ला हासिबनि दावराव जाथ'बाय नै एसे सावला जोब्बाय आरो जोबनानै दिनै आरो दंबावो खावसे ओइ माखाया ना होमबा खिथु उनाव दिनैना नै आद्रा हासिबनो लांखान्दा माखाखौ एसे सावबाय जों दाखोर जागोन ना होमबा अखा हाबाथाय बेनि थाखायनो सावना गालांखाबाय थायानो एखेबारे लांजोबा आरो मुथा मुथा खानानै दं दांग्रिसो दंबावो बेबो दांग्रि खायो आरो लाङो हासिबनि थाखाय एखेबारे थोआ सेलाय बेलाय जाखायो आरो दिनैनिया नै ओमफ्राय नै बस्थाथाम ओजोंहा आरो बस्थासे दिनैनिया माखायानो बारा बुवाखै जोंबो दब्लायनैल' बुखादो आरो खावसे दंबावो हासिबा खिन्थु थाखाथारा आरो माबाया दाखोरा एखदमबारे लांदां जाखाजोबथारो